गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि जुगिदि साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनैनि नैबे प्रेस मिटनि जुगिदि जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिहेतु गाबोननिफ्राय जोंहा HSLC आनजाद मेट्रिक आनजादा जागायगोन। दा बेवहाय जोंनि उदालगुरि जिल्लानि साफ्रोमबो बर' फरायसा बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक होनो गोनां जोंनि आखायाव डेटा मोनफैनाय बायदिब्ला 3067 बर' फरायसुला फरायसुलिफ्रा गाबोनो मेट्रिक आनजादाव जिरायगोन आरो साफ्रोमबो बे बर' मिडियामनिफ्राय फैनाय बर' फरायसुला फरायसुलि बिथांमोननिसिम उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेस्ट विशेस जों जासिदों आरो लोगोसे गोबां आरो बेबायदि बर' फरायसुला फरायसुलिफोर थाबाय जायफोरा एसामिस मिडियाम इंलिश मिडियाम बा गुबुन गुबुन मिडियामाव फरायनाय बिथांमोन साफ्रोमनिसिमबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेस्ट विशेस जों जासिदों। जों आसा खालामदों गसाइनि गुरियाव जों आरज खालामदों गसाइया जाहाथे बिथांमोननो नांगौ बायदि गियान बुद्धिफोरखौ होयो जेखौ फरायबाय बेखौ मोजाङै गोसोखांफिननानै एग्जाम हलावहाय लिरनो हायो आरो बिथांमोननो गोग्गो देहाखौ जाहाथे गसाइया बिथांमोननो दान खालामो। बेनि थाखाय साफ्रोमबो मेट्रिक केन्डिडेट बिथांमोननि लागै गसाइनिसिम आरज गाबनाय थाबाय। जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बे बोसोराव जों आसा खालामदों प्राय 350 बा 400निबो सायाव फार्स्ट डिभिजन जों मोनगोन बेखौ जों आसा खालामदों। थांनाय बोसोराव जोंहा गासै 2995 फरायसुला फरायसुलिफ्रा मेट्रिक होदोंमोन। बिनिनो मादाव प्राय 1721 जायखौ जोङो पार्सेन्ट हिसाबै रानोब्ला 57%आ माने साक्सेसफुली पास आउट जादों। बिनिनो मादाव फार्स्ट डिभिजन 287 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजनाव पास खालामनो हादोंमोन। दा बेखाय देग्लाय बोसोराव जिहेतु मोनसे फरायनायनिबो मोजां मोनसे परिबेस मोनदों। थांनाय समाव कभिडनिबो खोथा थाहैबाय बहुत माने समस्या थाबाय। देग्लाय बोसोराव जोङो आरो बिनिख्रुइ बांसिन जों आसा खालामदों 286नि बांसिन जों आसा खालामदों जायखौ जोङो 300निबो बांसिनखौ फार्स्ट डिभिजन मोनगोन होननानै जों आसा खालामदों। आरो जों जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय न'खर न'खर थाबायदों हाबदों आरो माने जोङो लाइजाम होदों जोंनिफ्राय बिसेसबो जासिनाय जादों। बिनि मथे जों एसे हमदां हादों जे जोंनि गेजेराव 5%नि हाराबो बारिगोन आरो माने फार्स्ट डिभिजननि जिथु हार बेबो बारिगोन बेखौ जोङो माने आसा खालामनो हायो। बेखाय जोबथारनायाव फिन खनसे साफ्रोमबो बर' फिसा बर' मिडियामाव फरायनाय आरो गुबुन गुबुन मिडियामाव फरायनाय जायफोर मेट्रिक आनजाद लिरगोन बिथांमोननिसिम बेस्ट विशेस जासिनाय थाबाय। बेजों लोगोसे साफ्रोमबो फरायसाफोरनि गार्जेन बिथांमोननिसिमबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिनम्र भाबै मोनसे खावलायनाय बा अनुरोध थागोन जे बिथांमोना गावबा गाव गथ'नो थाखाय आनजादखौ मोजाङै लिरनो जिखिनि न'आवहाय जोथोन लानांगौ जिखिनि परिबेस बिथांमोननो फरायनो थाखाय होनांगौ बेफोर गासै परिबेस आरो जोथोनखौ जाहाथे मोजाङै लानानै बै फरायसाफोरखौ फरायनायाव हेफाजाब खालामो आरो मोनसे मोजां थासारिखौ जाहाथे बिथांमोननो प्रभाइड खालामनानै मोजां मोनसे रिजाल्ट माने खालामनो हायो। बिनि थाखाय बयबो गार्जेनफ्राबो जाहाथे हेफाजाब खालामो बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय थाबाय। फै बयबो बाहागो लाफै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय क'क्राझाराव खुंफुंजागोन गेदेरथार बिराद बाथौ आरज आरो खेराइ। फैगौ मार्च दाननि 3, 4 आरो 5 खालार सानथामनि हाबाफारिजों 100 दौरि आरो रोजासे आरज गाबग्राफोरखौ लानानै क'क्राझाराव खुंफुंजागोन गेदेरथार बिराद बाथौ आरज आरो खेराइ। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय क'क्राझार ओनसोलनि बाथौ सिबियारि सानसुमैफोरनि बानजायनायाव बे गेदेरथार हाबाफारिया खुंफुंजागोन। क'क्राझार शहरनि साखाथि बड'फा नोगोरनि ग्रीन फिल्डआव बे समायना हाबाफारिया खुंजागोन। गासै राजखान्थिगिरि समाजखान्थिगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरि गेलेगिरि हारिमुगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हागोन।